जतन हामबाय तै जतन खुलुमखा आनि तैमुक सेलनि भिडिअ नायतनाय आनि ताहुकटाय बक सं तिनि खा महाबैसुनि साल तिनि चिनि जमातिया हदारक बाबा गया मताय कतर मान चिनि जमातियानि हदानि बोसारक खुनलायो चिनि बाबा गया मताय कतर तंगो बाबा गया बिया गनांबाय तै चिनि बाबा गया बिया क्रै तंगो तिनि साल खेरफां बायनि नखलाव नों तिनि साल पूजा चलायoi तंगो चिनि बाबा गया बिया क्रै मताय कतर तंगो अमरपनि दैमा कथारनि मयालनि छक्सिमा कामिबो खेरफांनि खा बरम गनां गया पद जमातिया बनि नखलाव तिनि साल पूजा चलायoi तंगो तै कायसे चिनि बाबा गया मताय कतर तंगो बाबा गया बिया गनां मताय कतर तंगो तै खामा मयालनि पित्रा कामी वो अंके गतै अरनि खेरफां खा बरम गनां दुर्जय सिंह जमातियानि नखलाव नों ताकलाय ताबक पूजा चलायoi तंगो ने ताबक जाक चिनि त्रिपुरा हास्तेनि चिनि जमातिया नि हदा अक्रा एक्स हदा अक्रा बरम गनां सार पुलिन्द्र कुमार जमातिया सार तै बर्तमान तंगो अक्रा नायकल फां संजाक अंके तै बनतै ताक चिनि जमातिया हदा अक्रा एक्स हदा अक्रा बरम गनां सारनि खुक्तै जों खोनालायनाय चिनि जमातिया बाबा गया मताय कतर बिया क्रै बिया गनां तंगो पूजा खायथानिबो किसा मिसा बर जागारो फेरलाय बत्रन तै सिं सिलायनाय तै चिनि बाबा गया मताय कतर ताकलाय ब मयाल ब कामिबो नक था बेराय जनाय कायबिसो तंग तै बानचाय कायबिसो तंग बत्रन तै सिं स्राय स्राय ते चिनि एक्स हदा अक्रा बरम गनां सारनि खुक्तै जों स्राय स्राय के खोनालाय तिनि साल कैलास गां सारनि सिनि हाय हाय रफिकरादि पुलिन आनि बुमुंखे पुलिन्द्र कुमार जमातिया एस हदाकरा बर्तमान तंगो अकरा नायकल फां आनि पोस्ट गे सार चिनि बाबा गया तो बिया गनां बिया क्रै मताय कतर ताखुनै तंगो ओंखे तिनि तो पूजा खायजे तंगो बानदि खेरफां नखलाबो ओंखे बमहाय किसा मासा फेलाय मुनुक जाक नियम आसार बन तै किसा सोंनायगरा फेर माने तो तिनि जतन न हा हदानि ओंगै आं जतन न आनि पखङै खा काहामरावो तै तैमुक चेनेल नम्बो आं खा काहामरावो तैमुक चेनेल नि पखङै चिनि ओ हदानि सिरि सितिनि रायदा 435 तम चलै तंगमानि जागावो तिनि कायसा ब आनो किसा कक सादि हमाबा सावानि चेंजानो कखे हाय जों प्रथम चुकबार सुंलायो बैसोनि पर्व नतयै चुकबार सुंमानि परे मियाखे हारि बैसो मिया गभर्नमेन्ट अफ त्रिपुरा बराव सकफायबाय नगराय कत हिसाबै जों नाहलायो नाहय चिनि एमएलए दङ लोकाल एमएलए दैबो मन्त्री रां मन्त्री प्रजित सिंह राय बबो दङ अमाहायखे दैबो शरदपुरी महाराज ओ चिनि अमा बबो सकफायजा ओंखे अरमिया फ्रम मिथिन अमाहायखे पायो तिनि आइखा मात्र जों सयताव मताय बासारनाय हमानिओ ओ चिनि किसाल लेरमा बाय सयताव बासा सकमानिया सयतानि सारो सय बा सादखे मताय बासाला दाय कंगो बासावै जों अर पोसा खालायसा बारावबो मतायनो तय फायै अर सारो सातता हंगेनो जों पूजा आरम्भ खायनो बस टाइम मताय बासा ताकला सारो सयता गे पूजा चेंजे मानिखे सारो सातता हाके जों पूजा चेंनायला पूजा चें माने मिसेलंखा ताबो आपातत 23 ता सतिक सिसौया खतनिखे हदानिखे खरक मासाछि ते पाब्लिक जारा मानुस खायजा बिसा खङै जे चाकरि माया चाकरि मानो माइ बसर सौया बसर सक मासावो दैबनिने खेत करि खेत लाबार हाथाय सावै मानुस खायै लाबार मावो अमहायखेनो बै मानुस सक्सेस माबायनो बलि रफायबाय जावो अमहायखे तिनि ताब मुइ कत पाइसौयाख मुइ कत पाइसि लोकने पुनो बलि रनाय लोकस कां बलि र माने पास बरन पब्लिक न रगरा हदाने रगरा हदाने मुइ कतनो प्रथम मासेनाय अखरा ताखुनि मंतै हाके पूजा चलेनाय मिसिनि लगेও मासा मासा उनके पाब्लिक रहंखलाय जारा व्यक्तिगत नखुं हाथों जाथों आनो आमा
बैनिहाय नों गोनां खायथों बा साख्रि गोनां थों होनै मानुस खायनाय रावफोर हंखे मिसिल मासा पुत मासा लगे नाङो आफानो तेबो नखौनिखे पु 10 खाना खरक तानासा तो मिसिल लगे वो हायखे मानुस पुरो नु फाइबाय उता जिनिसे बाबा गरिया नि महिमा बो जिनिखे बाबा गरिया जाग्रत मताय गोरै न गोनां खायमानो गोनां न गोरै इबो खायमानो हाय जदिउ जे नों बखा कुफुर बाय साया हंकलाय बखा कुफुर बाय सुरिया हंकलाय बखा कुफुर बाय खुनु साया हंके माइया और फाइ कबांमा जागजमक मा बाय माइया जदि बखा कुफुर बाय नों साधना खायखलाय पुताय आफानो बो बाबा बनबो आशीर्वाद रंगु हियाली रंगु हाखे न जों ताबो पुंखै तिनि सेंलै मेया ख उमहा बैसु सालो कम पखे चिने आइडिया जों अनुमाने रमाने साइटा रक सगनाय नाहि माखा काउ पूजा पायाने मिसिल से कम्फान आधा घंटा ना मासा वो ओंखाय बस तेइसटा हंगलाय अरसी देलाय थांग्राना एर परे हंखाय मिसिल पाइखा मै कत पाइखा माने मै कत पाइखेनो लोकनि पुनो तांग्राना लोकनि पुं ताबाय परेसि पाब्लिक नि पारानि साग चराय उंथों नखौनि उंथों तानाय रंन थों न पाइरवानि हंखाय पाइरबाय जों हाय जों सेमा सोंलायनाय जे हदानि नियम न तुयो एर परे सारे हिंखे मताय और पारा बेरायग्रा नाय और पारा पित्रा कामिनी खेल फंपारो न मताय फास बुरायना फास तिनि सारिखे और तिनि बेरायने जे बेरायमा माने 100 दे बेरायमा 80 दे बेरायमा अमाहाके जों तिनि बेरायने हर के खना हंखे ठीक 6टाव थांना हेनो जों टाइम खाइलाय दङो सार किसे मासंग्रा साइ ताकलाय तो सिनि बाबा गरे मताय कत तो मोयल लोको थाङै बेरायना इनका टोटल नक थाइ बेराय जेनाय ताकलाय बसक तंग के बानचाय काय बसक तंग बत्रन किसे तै नि खुबै छ्राय टोटल हंखे ताबो 1150 सनै चिनि रंलाय माने और बिसिया तंफिवो नकुसु तंगो हंगे ओ सराय अंखादर रंनो हंखे जों मा बेराय रावो हानि बाङै बनो सटिक ठीक अमया केबा 1100 नक थाइ बेराय जागनाय और बिसिया कुसु बाक्सा बातना प्लस ते ओ बाक्सा बा आलकां खाद्र हके लोको खान नायख खदाब नायख हके न बनबो जों मा बेरायो अमहायता हके ताकलाय बुरिमा मयाल न थांनाय थुं बुरिमाने जे परिवार त मन थुं खलायना बुरिमा मयालले लोको काय बिसुर त लोको के बसुं लोको सिंखामा abono pok tongra sotik sagramalya poribar nukhung tongmano para tongmano tobe oro bangsa ke 6ta ngoinai 6ta oro 4 para 3 para omahai ke bangsa kaisa ke jengrola ha sapesan ongke kaini kaitha para lokoi kaisa bansai ro na sa bansai ha ke no jeng oro burimawo नाय के और कताल कांटियावो बो फिरो फरो हावे बेराय फैनाय और तो मतायसि सेमा जस और हामा सारोस मताय जंग बेराय जागलिया दे बेराय जागलिया ताकलायखे और कांटिया कतालो बेरायनाय मित्रा मोयल नि कांटिया कताले कसा कताल ओके सारी इंगे हाय और सकबाय पिप्रके हाय बेरायनाय और थुं मा पायरनाय आफ्रो हंखे ओ पित्रा कामी ओ थुं पायरनाय पाइबायो उ सोमबार दिन हंखलाय सेना पूजा है रफिना आफ्रो बोली रोनाय पु रोनाय मै कत के आफ्रो रोलिया दिनि के मै कत बतंग मै कस सिगम तंके सेना दिन के ओ सुरो मै बसासि मै कत खाली आइ बहाय के जों सिनि ओ सोमबार दिन हंखे बाबा न जों विसर्जन लायनाय दा अमहाय जोंनो हामबा ते से सार संजानाय तंख आं सोंमानि खायसि सिनि बाबा गरिया मताय कत तो ताखुंनि तंगो बिया गनां बिया करि तंग हा इनखे तिनि तो पूजा बान्दि दिगि खेफानो चलेबि तंग इनखे नियम आचारक रायदारक किसा मासे फेलाय माने तंग रायदा फेर माने के हाय फेर बेसि फेया ओ कर्मचारी बे कर्मचारी या हुंखेब्ले न जों
आगे परम्परा दङ बिया करै बनखे जों बताहि हुलायो दा बखे अर दं सबजा अमो हंखे ओ सिकानि तय फैमानिबा किसा अर फेल लायका जानि जा ओ अमर तुइ मंग किसा किसा आबा ब यांबो उबाबा न यांबो उबाबा न के ओ कर्मचारी सं तुइ थानियो किसा नियम किसु मिसु आबा ब कोनो व्यापारिया हाकेनि जों परम्परा 435 বছর তাবো চলে দङ बेतेकेसे मासलायने बोसोर बिसिपर बरक ताखुंनि चिनि बाबा गरिया मताय कतर बमालाय पेकिसा चिनि हदानि बोसारक जारा चिनि जमाते दफाना कारै बनो किसा सिमसु बोसोर पर बरक ताखुंनि मामालाय चिनि ओ ताखुंनि मालाय माने हखे 12 বছর पर हखे ओ कुसुको बा बिया गना होता स और जे कोनो जागा थांफानो ब ओ बतानि और थाङै मालाय माने खुनु यता बनस मालाय र 12 বছর पर 12 বছর वाइसिया 12 বছর वाइसिया गे 18 বছরनि परे हंगा ताबो सेमानो हामा सामालायखा महता इनखे ते कैसे मासं सिनाय इनि त चिनि जमातेया हदा संसिम मताय खुनु फायो इनखे मताय खुनु फानि तने गुबुन द फानि चिनि जमाते द फाना करे गुबुन द फानि रसा तिनि सालो फायबे दङो गुबुन द फानि बेलाय बाङो मै दानायबो दङ बुं दानायबो दङ मुसलमान थेके सुरु खायनिने मलसन दे ब्रह्मा रियां थुं दङ थुं द फानो ओ मताय सिनि बाबा गरि आंखा सिनि जमातेयानि कायसाया जतनि बाङो उ त्रिपुवन जे तंनाय बहा ताखुतै बोक्सं निरखना लायखाना चिनि जमातेया हदा अकरा एक्स जमातेया हदा अकरा हाय एकेबा लेंलाम थांजाक चिनि जमातेयानि हदा अकरा बरम रांसार पुलिन्द्र कुमार जमातेयानि खोक्तै खना लायखाना निर बर चिनि जमातेया हदा सं मताय खुनु माने सालो ब स्राय साय खनाखा बोसोर परे चिनि बाबा गरिया मताय कत ताखुनुइ मामालाय ब मयलो ताकलाय बिसियो चिनि बाबा गरिया बिया गनां मताय कतर बेरायनाय बत्रन ब स्राय के डिटेल न सावि खनाखा ताखुतै बक्सं निरक नुबाय खाना आनि उंक्लाव चिनि त्रिपुरा हास्तेनि चिनि जमातेयाने हदानि बोसाराव हाय एके चिनि बाबा गरियानि बोसाराव साथि सात्राय सलायबि जतन र खातुं खाजानि बिसिंतै जतन हहम ददम के जतर मताय खुनलाय तङ बाक्साबा साकसाकनि हामारिनि बागै बाक्साबा नुखुंनि हामारिनि बागै बाक्साबा देशनि हामखरा बागै और जतन खातुं खाजानि बिसिंतै चिनि बाबा गरिया मताय कतर बिया गनांनि याकुं बसकांगो साथि सात्राय सलायदे हहम ददम के जत खातुं खाजाके खुनलाय तङ ताउतै बक्सं निरकनो आं आपडेट बिरवि और न रवि फुनुक तंनाय निरक नाय तंमानि बागै निरकनो जतन हामबाय ते जतन खुलुमखाते आं अक्रा नम्बर खुलुमखा